गसाइगाव बिएड फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया MGNREGA बिथांखिनि गेजेरजों हा खोनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। दैज्लां बोथोराव अखा हायोब्ला दै जमा थानायनि जाहोनाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोबां फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेखौ नोजोर होना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया MGNREGA बिथांखिनि गेजेरजों हा खोनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुंजों लोगोसे गासैबो बिबुंगोरा आरो गोबां फरायसाफोरा। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव गोबां फरायसाफोरा सोलोंथाइ लायो। बेनिखायनो बे फरायसालिमाखौ जौगाखांहोनायाव बिटिआर सरकारा थोजासे हाबा मावगोन आरो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बे फरायसालिमाखौबो सरकारि खालामनायनि राहा लामाखौ लानाय जागोन होनना बुंथियो मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया। गसाइगाव ब्लकनि सिङाव थानाय गसाइगाव बिएड कलेजाव हा खोनायनि जे अनसुंथाइ राङा 11,66,000 सामथिं MGNREGA प्रग्रामनि दारै जादों। आं सानो गोबाव सम हयथ'बा बे कलेजाव जोबोद उसुबिदामोन, दै लोमोमोन, जोंनि फरायसुलाफ्रा फैनो उसुबिदा जादोंमोन आरो बे कलेजाव गोबां खामानि मावनांगौ दङ। थिग दिनै जोंनि सोरखारा बेखौ नायनानै बेखौ थिग खालामनो बेखिनि फैसाखौ होनाय जादों आरो बेखौ जाहाथे मोजाङै मावो आं प्रिन्सिपाल बिथांखौ खावलायगोन। फैबाय थानाय समाव आरो बे कलेजाव गुबुन गुबुन बिथिङाव जुदि उसुबिदा दंबा, खामानि मावनांगौ दंबा बेखौ नायनानै मावनाय जागोन आरो आं सानो जोंनि सोरखारा सानदों बेफोरबादि इन्सटिटिउसनफोरखौ थिग थाक खालामनांगोन, मोजां इनफ्रास्ट्राकचार खालामनांगोन। बेखौ जोंनि सोरखारा नोजोर होबाय थादों आरो आं सानो नैबे 4 बोसोर 1 बोसोर थांबाय, कर'नाजों मावनो खाबु मोनाखै। बे 4 बोसोराव गासैबो रायजो राजानि खामानि मावगोन, कलेजफोरखौ थिग खालामगोन, प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो जाहाथे जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफ्रा मोजां मोनसे फरायनो मोनसे खाबु मोनथों, बिथांमोनखौ जाहाथे जोङो मोजां बानायनो हाथों। बेफोरबायदि कलेजनिफ्रायनो डक्टर, इन्जिनियार जायो, बेफोरखौ नोजोर होनानै जोङो राहा लामा लागोन। क'क्राझार जिल्लायावहाय दानि बेयाव आसाम सरकारा मोनसे सिकिउरिटिनि कमिटि दादों। बे कमिटिनि दारै जोंनि बिटिआरनिफ्रायबो हयथ' साबमिट खालामनाय जागोन। जोंनो बेखौ नांगौ निड बेस, खारन गंनैल' बिएड कलेज सारा बिटिआरआव। दा बेखौहाय बिएड कलेजआथ' जोंनो नांगोन। दा ओंखायनो बेखौ जोंनि सोरखारनिफ्राय आसाम सोरखारजों मोजाङै रायज्लायनानै जाहाथे बे बिएड कलेजखौबो जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो, बेखौ नोजोर होगोन।